नारायण लोगोफोर जोङो बेरायनो थांनो नागिरदों बिमामोनहानि न'आव दसे बेरायनानै फैनि र' भिडिअ लायैयाबो गोबावथार जाबाय ओरैनो दसे बेरायनायखौनो नोंथांमोननो एसे देखायनोसै होननानै सानबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना नायलांबानो जाबाय दिनैनि भिडिअखौ ससेब्लाबो बेरायनो थांनि र' गामिथिंजाय दसे नै जोंहाना हिसाया लामायाव हारसिं गेलेबाय दङ फैदां बामसै बामसै नै ओरैजाय लोगोफ्रा मेथाइ जादों देलाय हाय होनलाय सानैबो नोंनिया मा नाममोनलाय ओमफ्राय नोंना जिनिता ए गथ'फोरना नामा मोजां मोजांथारहाय ओमफ्राय नोंनालाय मामोन हिसा बुसि ह लामायाव उन्दुनाङा माराय खुमालायदों गथ' सानैयालाय आयौ मारै गेलेदों बिसोरलाय नै लामाया साइसथार बिसाना जि मोजां लामाया खारलाय लामायाव खारलाय आबैमोननि लामायाव खारलाय एफा गोसा खारो बा नै लोगोफोर लामाया जि समायना बिसानो लामाया मानसि दंना गैयाथाय नायनि र' खारखुमाजोबो बिसोर आयौ गथ'फ्रा खारदों मोजांथार नै जोंहा हिसाया फुलाव थाखुमादों बागदावलायदां मानसि दंना गैया बिसालाय रावबो गैया नै लोगोफोर बेलासिनि साहा लोंनो लुबैनानै फैदोंमोन जोङो रावबो गैया नै खालि गोजा न'फोरानो खारखुमाजोब्बाय बयबो थांफिननांसिगोन आरो फैदां बामसै जोंहाना बिबार मोसाग्राया हनै गावबो जोंजों गेलेना दङ लोगोफोर खारलागासिनो मेथाइ जानो नागिरदों मोसौआ खिदों मायाव खिखो दे सोर देराखै हिसाया देरहाबाय नामा साबाय नामा मोदोमखौनो थिखोनो हाया मोदोमखौनो बियो नै माबा आब' गिदिर फैलायबाय जों मनि
फैलायबाय मा नाम मोनलाय नोंना खोन्थालाय खोन्थालाय ए नोंनालाय गारेङानो थैसो जालायथारबाय माथो नोंना मामोनलाय अ नोंसिनिखौ मिथिखाबाय दा दे अलं दलं गेलेदो एबार एबार गेलेदो दे अ ओरै थांसै Dia xong rồi rồi. Đây bạn cứ sao tấm đi. Đi thắng đi. Đây. Này, xả xé thì bài. Saya ayo nak. Kalauไม่ทันเลยสรุปใจได้มาสรุปใจSebaik kasih bet. Ibar Hisa. Ibar ini. Oh, Ibar. 5, deh. Oh, Ibar. Cinta. Hisa moजां खोन्था फिन हिसाना जायाखै खुलुमबाय आंनि लोगोफोरनो बेरायनो फैनाया गथ'फोरजोंसो मोनालायबाय गेलेनानै आरोना गेलेहोनानै दसे जोंहाना जिनाया बिमा जेराव थायो बेयाव थाफाबाय थायो ओंखायनो दसे बेरायथों होननानै लाना फैबाय आरोना इसान लामाखौ मोजां नुनानै बेयावनो गेलेबाय थाबाय गथ'फ्राबो सानाव दसे हाबेन र' बाजिमोन नोंनि गुरनाय गोदान नुहुरनाया बिसानाव दसे थांनि र' नै बिसाना जोनमुनि मोनाव नै बिसानाव थांसै साहा लोंसै ना मामिखौ साहा फुदुंसै लोंसै ना थ' साहा लोंसै नोंसानाव थां नै लोगोफोर साहायाबो दुंखाबाय आलासि फैदों बिसानाव गगामुगनि बालिगरानिबो ओमफ्राय गथ'फोरखौ गेलेखांनानै साहा लोंनानै थांसै आरोना खोमसिलायबाय नै लाइट सुलायनाय जाबाय मा दङ बानलुखौबो जासिगोन खोमा साजों जा बानलुखौबो सोंज्रोमनो बिदि बिबाजैया लोंनानै थांसै आरोना लोगोफोर मोनाबायबो लोगोफोर भिडिअखौ बारा गोलाव खालामबाय थाला नै गथ'फ्राबो फिसाफ्राबो लारि लारि फैफाजोब्बाय नै गेलेखांनानै एकदम लारि लुरि नै जा सासेया मोनफैबावबाय दासो सोरना गर'था हिसा नै थुनथुलियाबो जोंहाना साहा लोंनानै थांसै आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनसै बाय बाय होनदो सबबो बाय बाय